आंनि थाखाय राजनितिक जिउआव बे मोनसे बिराद मोनसे गोसोखांथावथाव आरो गोसोआव थाथावथाव मोनसे समय मानोना सानजा ओनसोलाव थानाय जि जोंनि बर'फोर रायजोफोर दङ दिनै लखिमपुर जिल्लानि गगामुखआव मोनसे बाथौ जथुम मोनसे जादों आरो बेवहाय हाजार हाजार मानसिया फैनानै दिनै बाहागो लादों गावनि जि माने गिबि धोरोम बे गिबि धोरोमनि सायाव गोबां सरसा खालामदों आरो बेजोंनो लोगोसे आं बिथांमोनजों गोबां सावरायलायदों आरो बेवहाय गोबां जेंना दङ स्पेसियेलि हानि जेंना बेवहाय जों नुदों आरो जोंनि बर' ओनसोलफ्राव डेभेलपमेन्टनि खामानि जि एक्टिभिटि बेफोर बेवहाय गोबां खम स्कुलनि जि माने इनफ्रास्ट्राक्चार जि माने दङ माखासे माने स्कुल बे माने खोब माने बिराद पुवर अबस्थायाव दं गाज्रि अबस्थायाव दङ बेखौ लानानै जों दा बावैनो बिटिआरनि सिएम सारजों जनानै बे ओनसोलावबो जों एक्सट्रा हरि बिटिआरनि बादैबो जोङो स्कुल अन्तत खमसे खम स्कुलफोरखौ मोजां खालामनो हागोन नामा धेमाजि लखिमपुर डिस्ट्रिक्टआव दा बिनि मोनसे सावरायनाय जागोन आरो स्पेसियेलि हाया बेवहाय गोबां मानसिनि हाया मियादि जायाखै सनितपुराव जों जे रोखोमनि हा होदों थिग बिदिनो गगामुखआव थानाय धेमाजियाव बे डिस्ट्रिक्टआव लखिमपुर डिस्ट्रिक्टआव थानाय बर'फोरनि जि मोनथाय हानि जि मोनथाय बे हानि मोनथायखौ माबोरै थाबनिफ्राय थाबसिन होनो हायो बिनि मोनसे सिन्था सरसा खालामनायनि खोथाखौ आं बेवहाय रादाय होदों रायजोफोरजों। नोंथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायाव बेबायदि सानजा ओनसोलनि जि जोंनि नन बिटिआरनि ओनसोलनि फरायसाफोरनि थाखायबो मोजां खबर फैगोन नामा? 100% गमामायैनो बे खोथाखौ दिनै सानजा ओनसोलनि जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां आसा खालामदों जे सुपार 50फोर बायदि मेडिकेल एन्ट्रेन्सनि जि माने इडुकेसन लाइनाव जिबायदि माने बिटिआरनि सरकारा खामानि मावगासिनो दङ बे खामानिखौ बेवहाय मावजानो लुगैदों आरो आं खोथा होदों जे फैगौ समाव बिराद थाबैनो बे ओनसोलनिफ्रायबो सानजा ओनसोलनि धेमाजि लखिमपुर सनितपुर बे डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जोङो सुपार 50आव बाहागो लानायनि खाबुखौ होगोन होननानै आं दिनै नोंथांमोननो रादाय होदों आरो बे गमामायैनो जागोन आं दिनै बे मोनथाम डिस्ट्रिक्टनि मानसिफोरनो आं खोथा होनो हायो। मोनसे सुंद' सार कमिउनिकेसननि थाखाय जोंहा बिराद प्रब्लेम जायो जेरै रेलनिफ्राय हमनानै जोंहा बासनि थाखायबो सुबिदा गैया क'क्राझार थांनो थाखाय बेनि सायाव नोंथाङा माबा मोनसे बुंनो ना बेनो जायखिजाया आं बे खोथाखौ बुंनि जे बावैनो सनितपुर डिस्ट्रिक्ट पुरा डिस्ट्रिक्टआनो दिनै बिटिआरआव हाबनो थांगासिनो दं उइथिन दा माने 2-3 मान्थ आरो बिनि बादैबो गहपुरनिबो 90% बाहागो हाबनायनि मोनसे सम्भाबनायाव दङ दा बेबायदि जुदि जों नायोबा दिनै लखिमपुराबो बिराद गोजान नंलिया बावैनो बे गासैबो माने जोंनि जि सिमां माने जे सिमांखौ नुनानै जोङो मोनसे गोग्गोम बर' समाज दानायनि जि जोंनि सिमां बे लासैनो बे गासैबो जानो थांगासिनो दं आरोखि गोजोन्थों। माने गगामुख ओनसोल बेनि सिङाव थानाय दिनै बे जतेसपुर बे बर' गामिनि बाथौ थानसालिनि बे फोथारावहाय लांदां फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 3 बोसोरारि जि जथुम्मा बे जथुम्मानि गेवलां दिनै आं फैनानै इनाय गोजोननाय मोनफैदों बर' माहारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै बाथौ धोरोम सिबियारिफ्रा दिनै जोंनि हारिनिनो गुदि धोरोमनि माखासे जे गियानफोर बा धोरोमनि सानस्रिनि सोमोन्दै बाथौ सोदोमस्रिनि सोमोन्दै जोङो मोनथिलायनाय जि खाबु लादों आरो बे धोरोमखौ जोङो बर'नि गुदि धोरोम होननानै जेराव जों मोनथिलायगौ नाथाय जोंनि मावनांगौआ दाबो गोबां दङ दा बेफोरखौ जोङो बोरै बिबान लालायनानै सिगांलांनांगोन बा जोंनि बे बाथौ धोरोमखौ गुदि बर'नि बाथौ धोरोमखौ बुहुमाव बोरै गेवलांसार मोनहोनो गोसार होनो बेफोरनि जि बाथ्राफोर बेखौ लानानै रायलायनायाव बे बाथ्रायानो फैयो जोंनि गोरों सुबुंफोर जाय फरायसाफ्रा दिनै मोजां सोलोंथाइनि गेजेरजोंहाय सिगांबोदों बिसोर सिगांबोनांगोन बाथौ धोरोम सोमोन्दै मोजां मिथिनांगोन बेनि गुदि सान्थौफोरखौ जोङो मोनथिनायनि गेजेरजों जोङो बोरैहाय जोंनि बे बर'नि गुदि धोरोमखौ गेवलांसार जाहोनो बा गुबुन हादोरफ्राव बोरै गोसार होनायनि बेफोर खामानिफोर मावनांगौ दं दा बेनि थाखाय जोङो माखासे बिथांखि आजावनानै खामानि मावनांगोन बे सैथो बाथ्रा दा जोङो धोरोमनि मुङाव धोरोम सिबिबाय थाबा जानाय नङा धोरोमनि गेजेराव माखासे हयथ' जानोबो हागौ गियान गोरोन्थि थानो हागौ आसार खान्थिफ्राव बेफोरखौ सोदांनांगोन सिगांलांनांगोन आरो जोंनि गथ' गथायफोरखौबो बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोजाङै गियान होनाय बाथौनि सानस्रिनि सोमोन्दै मोनथिहोनाय बिनि
जि मोनसे राहाफोर बेखौ जोङो खालामनो हानांगोन आरो गोबां बिदिनो मावनो गोनां खामानिफोर दं जाय खामानिफोरखौ जों मावोब्ला बर' हारिखौ बाथौनि सोदोमस्रिनि गेजेरजों मोनसे मुस्रि गोनां हारि होननानै जोङो मुलुगाव सिनायथि होनो हागोन बेखौ जों फोथायनो हायो दा दिनैहाय बे गेवलां मेलाव बिटिआरनि मानगोनां राकेश ब्रह्म बिथांखौ सौफैदों आरो जोंहा जोंनिनो थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै ललित चन्द्र बर' सारमोन सौफैदों आरो दिनैहाय मेलखौ बेखेवफैदों जोंनि MSc मानगोनां बिथां परमानन्द सांगिया बिथाङा बेखेवना होफैदों बेफोर जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो जोङो बाथौ धोरोम सिबियोबाबो गुबुन धोरोमखौबो जोङो बोरैहाय मान होनानै जोङो ज' खौसेयै जोङो खामानि मावलांनो हायो मानोना भारत हादरा मोनसे धोरोम बासिलायै हादर बावहाय बयहाबो मोन्थाय दं धोरोम सिबिनायनि मोन्थाय गाव मोजां मोननाय धोरोमखौ फालिनायनि मोन्थाय बा गनायनायनि बा बेखौ लानानै खामानि मावनायनि मोन्थाय बयहाबो दं नाथाय बिब्दि होननानै आङो बेखौ बुंदों बर'नि आजौ आजैनि धोरोमा जाहैबाय बाथौ धोरोम बेखायनो मालायनि धोरोमखौ सिबिनाय बा लानायखौबो जोंहा सोंखारिनांगौ बाथ्रा गैया बर'आ दिनै बुंनो थाङोबा मोनब्रै धोरोमाव दङ होननानै बुंजायो गाहायै जोङो बाथौआव दङ ब्रह्मआव दङ ख्रिस्टानाव दङ सतसंगियाव दङ नाथाय थांनो हागौ आरो बे माने गाव मोजां मोनदों होननानै सिबिहैनोबो हागौ बे थिगानो दं बिब्दि होननानै आंनि बुंनांगौ बाथ्राया बे जोङो जोंनि गुदिखौ जोंनि आजौ आजैनिखौ बावनानै थांनायाबो थिग नङा बेखौ आङो बुंनो लुबैगोन आरो जोंनि फैगासिनो थानाय इयुननि जि समफोर फैगोन बे समफ्राव जोङो खौसे हाबा मावलांगौनि थाखाय आं सानो जोंनि बाथौ धोरोमनि जाय जोंनि बाथौ सिबियारि सुबुंफोर दङ सिगाङावनो थानांगोन सिगाङाव थानानै जोंनि बर' हारिनि जि मोनसे जेंना जेथोफोर नुजाफैनाय जोङो राजखान्थि दिगनि बाथ्राखौ बुं समाज दिगनि बाथ्रा रांखान्थिनि बाथ्रा बिदिनो आबाद मावनायनि बाथ्रा बा बिदिनो गोबां आयदानि बाथ्राफोरखौ जोङो बुंनो थाङोबा आं सानो आरोखि जोंनि रोंखा राखा जाबोनाय सुबुंफोर आरो बाथौ धोरोमनि जि मोनसे गियानखौ लानानै बेनि गेजेरजों जोङो सिगांलांनांगौनि बाथ्राखौ आं बुंनो लुबैगोन आरोखि बोखावजा लैखोमपुर जिल्ला बाथौ गौथुमनि साननै हाबाफारि लानानै जोङो नैबे गगामु हालामनि जतेसपुर गामियाव जों खुंफुंदों बे मैयानिफ्राय हाबाफारि जाबाय दङ दिनै गेवलां मेल जागासिनो दङ बेयाव खोब जाफुनायनि मोनसे लामायाव दंमोन नाथाय नै थांनाय हराव अखाया हानानै बोथोरा गाज्रि जानायनि थाखाय जोंनाव गेजेराव एसे किसु खामानिखौ जों मावनो एसे गोब्राब मोनदों अब्लाबो बोथोरा एसे मोजां जाफिनबाय बे हिसाबै जोङो एसे खामानि मावनो मोजां मोनफिनदों जियानो जा मैयानिफ्राय दिनैसिम खोब मानसिफ्रा खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो नांथाबबाय हादों गावनि धोरोम हिसाबै आरो बेयाव मैया लाइमोन आफाद बाथौनि आरो माइनाव आफाद बेनि मोनसे मोजां सेमिनार जानो थाङो बे सेमिनाराव खोब मोजां बाहागो लाफैदों रायजो राजाफ्रा बिनि थाखाय आङो साबायखर जासिहरदों आरो बेयाव गोदोनि गेवलां मेल जादों गेवलां मेलाव मिसिं अट'नमास काउन्सिलनि चिफ परमानन्द सांगिया बिथाङा नुजाफैदों लोगोसेयै बर' कसारि गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा फैदों आरो बिटिआरनि सासे राकेश ब्रह्मआ बिथाङा फैदों आरो लोगोसे बिदिनो जोंनि गोबां मिसिं काउन्सिलनिबो GM आरो जोंनि माखासे आफादारि बिथांमोना फैदों बे आसा खालामदों नैबे जथुम्मानि गेजेरजों जोंनि बे हालामाव बाथौ धोरोमनि माखासे बाथ्राखौ मिथिलांगोन बाथौ धोरोमा जोंनि गुबै धोरोम होननानै जों मिथिगौ नाथाय बेखौ मोजां मोनसे धोरोम हिसाबै फोसावनायाव मोजां गोबां खामानि मावनो दंबावो बेखायनो बेखौ लानानै गोबां सावरायनाय जादों आसा खालामदों जोंनि बे खामानि मावनायाव बयबो मोनसे मोजां मोनसे लामा मोनगोन आरो बिदिनो बर' हारि हिसाबै थांना थानायनि मोनसे खाबुखौ मोनगोन जोबथारनायाव नों आरसिनि मावफुं आफादगिरि हिसाबै रायजो राजाखौ मा साबायखर बेहाय आं साबायखर जासिहरनो लुबैदों जे बिथांमोना दिनै इसेबां खस्थ'नि गेजेरावब्लाबो दिनै थानाय जानाया एसे खस्थ' मोनदोंब्लाबो बेहाय मानसिफ्रासो फैनानै जियानो जा गावनि थांखि बायदियै गावनि नोजोर बायदि फैनानै थाफैनानै खोनासंदों गोसो धर्ज हमनानै बेनि थाखाय आङो बानजाय आफादनि जानानै आङो साबायखर जासिहरदों आरो बिदिनो फैबाय थानाय समावबो दिनै गासै बाथौसा बिथांमोना बिदिनो धर्ज हमलायनानै जोंनि खामानिखौ मावलांनांगोन अब्लासो धर्जनि गेजेरजों जों माखासे खामानिखौ मावनो हायो ओरैनो गोरलै हाबाजों जोङो जायखिजाया फिथाइखौ जों मोननो हाया बेखायनो आं खावलायगोन जाहाथे जोङो माखासे मोजां फिथाइ मोननो थांनायाव गोबां खस्थ' खालामनांगौ जायो बेनि उनावसो जों मोजां मोनसे फिथाइ मोननो हायो बेखायनो बयखौबो खावलायगोन आङो बानजाय आफाद जानो जाहाथे बयबो बाथौसा बिथांमोना मोजाङै खस्थ' खालामनानै जोंनि जि थांखि नोजोर बेखौ जाफुंसार होनो हायो गोजोन्थों